मेटेरियलिस्टिक एबा गोबां बेसेन गोनां मुवा बेसादफोर थानायखौल' जों धोनि होननानै बुंजाया। मानो होनोब्ला नोंथांनाव जुदि नोंथांखौ अनग्रा गंसे खुसि गोजोन नखर दंब्ला नोंथाङाबो सासे धोनि। माखासे मानसियानो माखासे समाव माखासे खैफोदजों मोगा-मोगि जानांगौ जायो। थिग बिदिनो नोंथाङाबो जुदि नोंथांनि खैफोद आफोदाव गसंफाग्रा सानैसो लोगोफोर दंब्ला नोंथाङाबो धोनि। आरो लोगोसेयैनो नोंथांनि जाग्रा टेबोल एबा नोंथांनि जाग्रा थोरसियाव जुदि जामु दंब्ला नोंथाङाबो सासे धोनि। आरो जुदि नोंथांनि खर'सायाव न'नि उखुम दंब्ला नोंथाङा गावखौनो जेसेबां गोनां होननानै सानो बेनिख्रुइ नोंथाङा बांसिन गोनांसिन। नाथाय गोसो होनांगौ बाथ्राया बेनोदि नोंथांनि गावनि सायाव फोथायनाय गोहोआ बेसेबांबा गोख्रों जानांगोन। थिग बेबादिनो नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'सफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला फेसबुकआव आंनि पेजखौ लाइक खालामजायो आरो इउटिउबाव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजायो। आरो आंनि भिडिअ'सफोरखौ नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामजायो।